Bodoland इंटरनेशनल नॉलेज फेस्टिवल। एक्स्ट्रा के साथ ये दोनों साथ में जाएंगे और भाई का चैनल से आप लोग सब्सक्राइब कर देना। अभी अब घर जा रहे हैं। हाँ मैं घर। थांजोबो मोजां खबर दे दांनाय जागौमोनलै एम्फौखौ मासे। हेलौ लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान ब्लगाव फिन खेबसे बयखौबो गोसो गोथारै बरायफिनबाय। ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनबा जोबजासिम नायलांबाय थादो आरो आं दा थारमाने क'क्राझार इउनिभारसिटियावहाय बड'लेण्ड इन्टारनेशनेल नलेज फेस्टिवल प्रग्राम जागासिनो दं नालाय लोगोफोर दिनै लास्ट जागोन आरो दिनै जोबथा बेनिफ्राय दाख्लै 27 तारिखनिफ्रायनो जादों आरो दिनै लास्ट फ्रि आं थारमाने बेवहायनो थांनो नागिरदों आरो बेनिफ्राय भिडिअखौ शेयार खालामलांबाय थानोसै मा मा नुयो मा मा दं सोर सोरखौ लोगो मोनगोन नायलांबाय थाबानो जाबाय लोगोफोर आं हानायमानि शेयार खालामलांबाय थानोसै बेनिफ्राय मोनसे खावलायनाय चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय लोगोफोर नायलांबाय थादों आं हानायमानि खोन्थालांबाय थानोसै लोगोफोर फाइनालि आं दा क'क्राझार देबोरगाव बड'लेण्ड इउनिभारसिटिसिम सफैबायानो बेनिफ्राय आं शेयार खालामलांबाय थानोसै मा मा नुयो नायलांबाय थाबायानो जाबाय आरो आंजों लोगोसे लोगोफोर बेनिफ्राय दिनैथ' लास्ट आरो 27निफ्रायनो जादोंमोन दिनै 2 मार्चसिम बेसिमावनो लास्ट आरो लोगोफोर आं खोन्थालांबाय थानोसै नायलांबाय थादों आंजों लोगोसे जोबजासिम। बे बेसेबां ब्र' नैबे बर'आव 20 थाखा 20 थाखा ना अनलाइनाव अर्डार खालामदोंमोन आं सफैगोन ना मागोन ओमफ्राय फारि फारि र' लानो बेखौ गांसे नैबे बिजाबखौ नै लाबाय आं गांसे जों दा सिङाव हाबबोबाय लोगोफोर ओमफ्राय आं हानायमानि शेयार खालामलांबाय थानोसै आरो मा मा दं दिनै लास्ट जागोन 2 तारिख लास्ट दाख्लै 27 तारिखनिफ्रायनो जादों आरो बे जागायनाया बेनिफ्राय दिनै लास्ट गावखौ लायाखै आं बहा नाहरलायदों बड'लेण्ड इउनिभारसिटि आंनि साबस्क्राइबार लोगोफ्रा सोरबा सोरबा बेयाव फरायग्रा दंबा कमेन्ट खालाम लोगोफोर आरो जाय जाय फरायफैनो गोसो नै बड'लेण्ड इउनिभारसिटियाव आरो एसेमब्लि हल मिटिं हलमोन खोमा नै बेवहाय थुरि न'जों साजायजोबदों नै गोजौखौहाय एसे खाथियाव फै एसे खाथियाव Masih kita nama pilih. Dumra ye. साइंस नी सोमोन्दै जोबसै नै ये हम लोग का डिजाइन सर्कल का ग्रुप है आप देखिए
ये हम लोग का डिजाइन एनुअल डिजाइन फेस्ट होता है सीआईटी में। हाँ हाँ ठीक है। अनुवा देखिए वो सब हम लोग का स्टूडेंट्स का काम है। This isn't true. Submit feedback. This isn't true. Submit feedback. साइन्सनि जोबसो ओरैजों बेलाय मा रिसार्च सोग्रा ना मा जाखो नेशनेल स्किल डेभेलपमेन्ट कम्पिटिसन NCDS yang mau para mau selama lagi sih Last free. Oh ya rekam aja. Moja-moja rumah sampai university siung habun jadi nambah kan ini bulan musim hari ini nama hari ini इसके लिए मैं प्रपोजल निकाला है तो मैं प्रपोज को दूंगा और इसी के साथ जो है अपनी गाड़ी को विराम देता हूँ। आशा करता हूँ कि जब सेकंड पीआई का इस पीआई का फर्स्ट आवर
परिणाम ऐसा हो विकास का जो मानक है विकास का लक्ष्य प्रमोशन ने तय किया है रोडा बेबायदि आरोना बङाइगाव जारनि मेजर Thank you so much, Dr. Rizwanji, for your detailed माबासो माथो बै बङाइगावनि कम्पानिसो गेस कम्पानि ना मानि ना कारेन्टनि गेसनिसो बैनि लामा सेरनिया मोनसे फोसावनाय दङ जोंनि गेजेराव बलिउडनि हांख्रायजानाय सासे फावखुंगुर सनुसुर बिथाङा दान्दिसे उनाव सफैसिगोन नाथायबो जोंनि हांख्रायनाय बायदियै इभेन्ट कभाराव बिथाङा फैनानै मोनफैबाय आरो दिनै नोंथांमोननि गेजेराव फैगोन बलिउडनि मुंदांखा फावखुंगुर सनुसुर আমার বাজার আহি আছে আমাৰ বলিউডৰ বিশ্ব অভিনেতা সনুসুৰ ডাঙৰীয়া তেখেতে অন্তৰ্গত আমাৰ মঞ্চত আহিবহি একদম বইখুবো सिनेमाলৈ जोंनि बे हाबाफारियाव बाहागो लानो खावलायबाय दायो जोंनि गेजेराव मोसानानै दिन्थिफुंगोन रक्सनि मोसाग्रा हान्जानि मोसागिरिफोर बिथांमोनखौ थाबैनो जौसाङाव मोसानो खावलायबाय इंलिश म्यूजिक ना भी अरे यार पूरा कप बस वाह एम्फौ दंलायबावोसो माथो दांनाय नायजागौमोनलै एम्फौखौ मासे एम्फौ फिसिनायनि फर्मुला नैबे इन्दि सिनि जोबोर आरोखि हाँ स्क्रीन दंमोन नांलारि केजि Bukan mana ada? मैसो ना मा जाखो बे मैसो बापल' सिख्रिया बेसेबांब्रा मासेयाव बेसेबांथाय मासेयावनो बेसे नै
बाहाय बेरायनि गोब्रानि बावनायनि दाहायनो हगारनांगौ भिडिअआ इदिट खालामनोसै आं थांबाथाय First Bodoland International Knowledge Festival 2023. बबेजोंब्रा बिनि लामायालाय मा दाह्रासो नामा बानायनायालाय मा न' जाखो बेयो र' बाव थांनि बबेजों लामाया आं गाखोनायखौ Kalau in out he pala itu saja. Gini ya. Udah, enak kalau langsung. Oh, enak kalau. गोजांनानै थाफैनोसै मोजांथार जायगाया बरफनि न' ना मा जाखाबाय ओमफ्राय नै बिजों दर जाबाय बिजों ओंखारफिनबाय आरो नैबे लाइट दंजोबो नै माबायदि बानायदों ओमफ्राय माबा पाउडार थां माथांसो जायगाया बेनिफ्राय ड्रन शट होनो बरियाथ' जायो हेडफोन डिसप्ले नाउ इउर आर्मी नायनोसै लोगोफोर बेवहाय मा मा दङ नै हाफोलाथ' बेटी यूज कर रकेट लॉन्चर 48mm RL MK3 मोजां जागौमोनलै बियो ओमफ्राय नै ओरै केरेन दं लकेल ना अरिजिनेल ब्रा बेलाय मा लबारनि थांबाथां नुयो होननायसो जानोसै
सिङाव हाबहोआनो नै लोगोफोरनिफ्राय बायह्रानिफ्राय नायहोबाय आरो बिनिफ्राय सिगाङावहाय सेल्फिबो लानो मोनलायनाय नुदोंमोन आं सिगां फैनायफोरखौ आरो दिनैथ' गैया हाबहोआसै दा दसे उनावसो हाबहोगोन ना मागोन लाइभ लेन्स जाय फौजि जानो गोसो नै बेवहाय नायदो माखासे नलेज लादो आरो बेनिफ्राय लोगोफोर जइन इन्डियान आर्मि माखासे ट्रेनिंनि माबाफोर होनाय दं बेवहाय आबो मिट्टिखौ लोगो मोनबाय नै मिट्टि एक्ट्रिस फट' लानि र' दसे और भाई का चैनल से आप लोग सब्सक्राइब कर देना। अभी आप घर जा रहे हो? हाँ मैं घर जा रही हूँ। अच्छे से ओके बाय बाय। थांजोबो मोजां खबर दे स' लोगोफोर बिनिफ्राय आङो बे जायगायाव बे नलेज फेस्टिभेलाव मा जादों मा एक्जिबिसनफोर देखायदों आं गासैखौबो ब्लगावहाय देखायबाय लोगोफोर बिनिफ्राय नोंथांमोनहाबो नायनानै बुजिदो आरो मा बेफोराव मा नलेज मोननो हाखो बेफोरखौ नुनानै आरो गासिबो दानि गोदान मुगानि साइन्सनि सोमोन्दै जोबानो बांसिनानो लोगोफोर बेफोरनो आरो बिनिफ्राय दा फैनानै लास्टआव माखासे जोंनि बर' सिनेमानि बर' सावथुननि माखासे एक्ट्रिस आरो इउटुबारफोरखौ लोगो मोनबाय आरो जेरै आब' फेन्सि ब्रह्म मिथिन नार्जारि बेनिफ्राय इउटुबार मेहेर औवारि बिनिफ्राय प्रान्जय आरो गोरबो खुंगुर बिसोरखौ लोगो मोनबाय आरो लोगोफोर जोबथारनाय फैनोसैयावहाय ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ नायनानै माबायदि मोनखो नोंसिनि साननाय बायदि कमेन्ट खालामदो आरो बिनिफ्राय अननानै गाज्रि कमेन्ट दाहो आरो नोंसिनि गोसो मोजां कमेन्ट खालामनो हागोन आरो बिनिफ्राय चेनेलाव गोदानथारै फैदोंब्ला अननानै चेनेलखौ सापर्ट खालामदो लोगोफोर साबस्क्राइब खालामबानो जाबाय बिनिफ्राय मोजां मोनोबा लाइक शेयार कमेन्ट खालामदो लोगोफोरनो ओमफ्राय भिडिअखौ बावनो दोनथ'नोसै लोगोफोर गोजोननाय थाबाय बयनिसिमबो जोबजासिम नायनो थाखाय नेक्स्ट भिडिअ नेनानै थाबानो जाबाय लोगोफोर थाबैनो लोगो मोनफिनबावगोन गोदान भिडिअजों लोगोसे गोजोन्थों बयनिसिमबो बाय बाय।